बेखौनो बुंनो लुबैयो उन्दैनिफ्रायनो जोबोद खस्थ' खालामनानै बे फिसाखौ फोरोंबोदों। बिदिनो आं अमा दाउ फिसियो फानो बेजोंनो एसे एसे मदद खालामबोबाय थादों आरो आंना लामा गुदियाव दखान फिसा दङ। आं जि सुथाबो बेजोंनो आङो फिसाखौ दिनै बेसिम जेन थेन फोरोंबोबाय। बिनिखायनो आंनि बुंनाया बेनो उन्दैनिफ्राय जि खस्थ'यै फोरोंबोबाय जेने थेनेबाबो दा बिसिम उथ्रिबोबाय। बिनिफ्राय आरो दा गोबां थाखा फैसानि अभाब जानायाव आङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम खावलायो आंनि फिसानि बे IIT फरायनांगौआव सारा जोंखौ अननानै हेफाजाब खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय सारनिसिम। साजिद मेहेर इस्लारि, आङो अक्जिलियाम कलेजाव फरायो। आंना दा बेचलार्सआ जोबसिगोन। आङो बे GM एग्जामनि थाखाय आङो 4th सेमेस्टारनिफ्राय प्रिपेयार खालामदों। आङो आंनि मास्टारफोरनिफ्राय बिसोरो आंखौ फोरोंदों मारै मा मेटेरियल्सफोरखौ फरायनांगौ आरो आङो आंनि सिनियर्सफोरनाव खबर लादों। बिसोरो आंनो जोबोद हेल्प खालामदों आरो आङो अनलाइन क्लास लादों। अनलाइन क्लासखौ सानफ्रोमबो लाबाय थादों। बेजों लोगोसे कलेजनि स्टाडिखौबो लांफादों आरो बेखौनो अनलाइन क्लासनि आरो गावनि बानायनाय नट्सफोरखौ फोथायनानै फरायनानै बेखौहाय एग्जामखौ पास खालामदों। आङो क्वालिफाइ खालामदों। केमिस्ट्रि, आङो बेचलार्स अफ केमिस्ट्रि फरायबाय थादों। दा बे GM एग्जामखौ केमिस्ट्रियावहाय 12,000 जन होदोंमोन। आङो अल इन्डिया रेंक 1031आव मोनदों। जोंनि STनि थाखाय एसे रिलेक्स रेंकआ, ओंखायनो आङो बेयाव चान्स मोनबाय आरो। आंनि थांखिया आङो बे बोसोरनैखौ MScखौ मोजाङै मोजां बारग'लांहोगोन आरो उननि एग्जाम नेट दङ, गेट दङ, बिसोरखौ आङो बिनि थाखायबो प्रिपेयार खालामगोन आरो आङो फोरोंनायनि नङाबा गभर्नमेन्टनि जबफ्राव एसे नागिरगोन आरो। आङो फार्स्टआवनो आङो आंनि बिमा बिफाखौ हामबाय होनो। बिसोरनि नाजानायाव हाबाय आङो आरो आंनि कलेजनि सिस्टारमोन, आंनि प्रफेसारफोर आरो आंनि सिनियरफोर बिसोरो जोबोद हेल्प होदों आरो आंनि खाथिनि थानाय आयं खुरमामोन, बिब' बिनानाव बिसोरखौबो हामबाय होनो। बिसोरनि नाजानायाव हाबाय आं। दा बे समाव आङो निउस चेनेलखौ हामबाय होनदों बे समनि थाखाय। दिनैनि दिना खोब मोनसे रंजानायनि बाथ्रा आरो गोजोननायनि बाथ्रा। बिसेसकरि आंनि न'खर आरो आंनि परियाल साफ्रोमखौबो हामबाय होननानै बाख्नायदों आरो गोजोननाय फोरमायदों बयनिसिमबो। मानोना आंनि फिसालाया थांनाय जिथु GM एग्जाम बेयाव मोजां मोनसे पार्सेन्ट लानानै बियो पास जाबाय आरो दानो गुवाहाटि IITआवहाय बे एडमिसन मोनबाय। दा नैबे 20 तारिखआवनो बिथाङा थांसिगोन न'निफ्राय। बेनिखायनो आङो बिथांनि जिथु आंनि फिसालानि जिथु लाइफ केरियार बेयो मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। आंनि मिजिङा बेनो, जोंनि मिजिङा बेनो गथ'आ जेन' मोजां आरोबाव मोजाङै जि लाइफ केरियार दालांनो हायो, हारिनि देशनि थाखाय मोजां हाबा मावनो हायो आरो समाजनि थाखाय मोजां हाबा मावनो हायो, बेबायदि आङो मिजिं खालामदों। बेबायदि मोनसे मोजां मिजिं आं बिनि सायाव बेबायदि मिजिं खालामदों। जोंनि ढेकियाजुलि सार्केल कमिटिनि मानगोनां रेभारेन्ड सारनि फिसाज्ला साजिद मेहेर इस्लारि, बिथाङा गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों GM एन्ट्रेन्सखौ पास जानानै दिनै IIT गुवाहाटियावहाय बियो मास्टार्स खालामनो थाखाय एडमिसन मोननो हाबाय। बेजों लोगोसे जोङो ओनसोलनि आरो सार्केलनि जानानै जोङो ढेकियाजुलि सार्केल इयुथ कमिटि NELCनिफ्राय जानानै जोङो दिनै बिथांखौ नाजावदों, बरायदों, मान बावदों। बेजों लोगोसे जोङो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायहरनो थाखाय थामथिम जादों जे जोंनि इयुन देरबोनाय फंबाय बिनानावमोनाबो जेन' बेबायदि गोब्राब नाजानाय फरायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे मोजां फिथाइखौ थायो, जोङो बेखौ मिजिंथिनानै जों बे हाबाफारिफोरखौ लाफैदों। आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ खावलायहरनो सानदों जे जिहेथु न'खरा बेबायदि साखरि बाखरि जेबो गैयिलाय, बेनिखायनो जेन' दानि सोलिबाय थानाय सरकारनिफ्राय जेन' एसे रांनि अनसुंथाइ मोननो हायो, बिनि थाखायबो जोङो जोंनि सरकारनिसिम अननानै गुरै खावलायहरनाय थाबाय। बे समाव जोंनि बे
जि बियादै फिसा जोङो बेखौ दिनै बियो बे स्टेजसिम मोनफैनो हाबाय। बेनिखायनो जोङो आसा खालामबावदों, मिजिं थिबावदों जेन' बियो आरोबाव गावनि नाजानायनि गेजेरजों जेन' साबसिननिफ्राय हामसिन मोजां रिजाल्टफोरखौ लाबोनानै जेन' लाइफआव साक्सेस जायो। आरो बेजों लोगोसे बेखौ नुनानै जेन' जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो थुलुंगानायखौ मोनो।